देख जोंहा सेन्ट्रेलनि निर्देश बादि मोनफ्रोमबो जायगायावहाय दिनैहाय मथा-मथि केम्पिंआ स्टार्टआ होनजायो दिनैनिफ्राय मानो होनना बुङोबा मैयाहाय अलरेडि नटिफिकेसना ओंखारबाय 9 तारिखआवहाय नोङो भटदान आरो 4 तारिखआवहाय नोंना मेनि बेवहाय नोङो माबा रिजाल्टआ माबागोन होननानै थिग बेबायदिनो दिनैहाय जोंनि नैबे खासियाबारि जुमदार ब्लकनि सिङाव थानाय खासियाबारि आरो बालागाव बे मोननैयावहाय जोंहा एसेम्ब्लिनिनो स्टार्ट मोनसे मिटिं होननानै दिनै जोङो बेखौ मा होनना बुङो बुंनानै लानो हायो आरो खालि जोंनि जुमदारावल' नङा दिनैहाय गसाइगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै जोंहा मोनबा समस्थियावबो मोननै खरि दिनैनि गेजेरावनो मिटिंआ स्टार्ट जागोन आरो बेखौ लिड खालामदों जोंहा मोनसे सेन्ट्रेलनिफ्राय टीम बानायनानै हरदों इयुथ दङ आरो बेवहाय नोङो वुमेन्स दङ पेरेन्ट बडि दङ आरो सेलफोर दङ सेन्ट्रेलनिफ्राय बेबादिनो 20 जन 25 जन मोनसे टीम बानायना हरदों थिग बेबादिनो जोंनि गेजेराव चिफ गेस्ट हिसाबै जोंहा मानगोनां सेन्ट्रेल इयुथनि भाइस प्रेसिडेन्ट कास्टम बसुमतारी जों लोगोसे जोंहा बिक्रम दैमारि आरो जोंहा बिमाजों समान गोबाव समनिफ्रायनो जातिनिबो आरो बेबादिनो पार्टिनि हाबा मावबोनाय मालती रानी बायदेव लोगोसे जोंहा बेबायदिनो PMB मेम्बार बिथांमोन दङ हिरा रानी बायदेव PMB मेम्बार बिथांबो दं ध्रुब जोंहा नार्जारी PMB मेम्बार बिथां बेबायदिनो जोंनि डिस्ट्रिक्टनि दैदेनगिरि आरो ब्लकनि दैदेनगिरि दिनैहाय नैबे खासियाबारियाव 10टानिफ्राय अलरेडि जोंहा मोनसे मिटिंआ स्टार्ट जाजेनबाय आरो बेवहाय जेरैबायदि जोङो आसा खालामदोंमोन बिनि बांसिन दिनै जोंनि वार्कार आरो जोंनि सापर्टारफोरा बेवहाय लोंहोर फैदों गासिबो जनगोष्ठिया बेनिखायनो आं सासे बे समस्थिनि गार्जेन हिसाबै MCL हिसाबै गिदिर रंजानाय मोनदों आरो बिथांमोन आलासिफोरखौ वेलकाम खालामनायजों लोगोसे जोंनि नैबे जुमदार समस्थिनि जायफोर जोंनि मानगोनां दैदेनगिरि आरो सापर्टारफोर बिथांमोनखौ सानथ्र'हायै हामबाय होनदों बे प्रग्रामखौ मेहेरगोनां दिनै खालामफैनायनि थाखाय BPF हिसाबै दानि थासारिया माबायदि आरो फैगौ गसाइगाव हिसाबै जिथु नायोब्ला जों बयबो मिथिखागौ जे BPFआनो 15 बोसोर लिड लाबोदों सिगांबो आरो थांनाय बारावहाय जोंनि जेखिनि मानगोनां रुंसारि मार्जेन नार्जारी सार बिथाङा थैनायनि उनाव बाइ इलेक्शन जादों आरो बे समावहाय UPPL आरो BJP एलायन्स दंमोन बेनिखायनोसो बाइ इलेक्शनाव माबेबा खारनाव जिरन बसुमतारी बिथाङा देरहानानै थांदों खिन्थु दिनैनि दिनाव BPF हिसाबैनो बहुद स्ट्रं आरो लोगोसे जोंहा BJP थाबावबाय जितु NDA हिसाबैसो जों गेलेगोन गतिके बेवहाय खुनु तारमाने प्रश्नआनो गैया तारमाने जेननायनि खुनु प्रश्नआनो गैया 100% मेगन मेसेबनानै बेवहाय नोङो BPFआ देरहागोन बेनिखायनो सोरबा जायफोर MLA एक्जिस्टिं सोरबा मोजां मानसिफोरा पास फैनानै थाखाबाय UPPL आरो किसुमान दस्रा पार्टिनि दैदेनगिरिफोरा मानोना नैबे गसाइगावआवहाय जायखौनो नोङो सेन्ट्रेला बा हाइकामान्डआ नों केन्डिडेट हिसाबै हरगोन बेवहाय नोङो हासि खुसि देरहागोन बेयाव खुनु डाउट गैया